चार्चनि नांगोलावहाय खर'नि नलबारि दिनै बिनि गिर्जा नांगोलावहाय कमिउनिटि टयलेट लुफुंजाबाय सारा बेयाव समाव मा बुङो बिटिआर सरकारनिफ्राय 15 फाइनान्स टाइट फान्ड बिनिनो 2024 फाइनान्सियेल इयारनि कमिउनिटि टयलेट हिसाबै नैबे बरिगाव भिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं पुरुनि नलबारि बेप्टिस्ट चार्चआव मोनसे कमिउनिटि टयलेट जोङो लुनायनि सेंसन मोनदोंमोन आरो बेखौ दिनै लुनानै सम्पुर्ण भाबे एस्टिमेट बायदि फ्राय मोजाङै बेखौ लुफुंना होबाय आरो लुफुंना होखांनायनि उनाव जाय लुग्रा ठिकादार बिथांमोना बेखौ लुखांनायनि उनाव माने रायजो राजानो दिनै मोनसे माने हाबाफारि लानायनि गेजेरजों आंखौ बेखेवनो होनानै आरो बेखौ रायजो राजानो बाहायनायनि थाखाय बेखौ हगारना होबाय आरो आं दिनै खोब गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोबा नैबे गिर्जायाव माने कमिउनिटि बा माने राजुआ मोनसे खिखरसालि नांथारगौ जानानै दंमोन आरो गोबां समनिफ्रायनो बिथांमोना बे उसुबिदा गोलैना दंमोन आरो बेखौ नोजोर खालामनानै जोंहा डिपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीनि अननायजों जों बेखौ मोननो हादों ओंखायनो आङो बिथांमोननिसिम लोगोसे बिटिआरनि चिफ बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर दं रायजो राजानि जानानै बेखिनिखौ होनायनि थाखाय आरो निस्सय रायजोआ बेवहाय मुलाम्फा जासिगोन आरो मोजां मोनसे परिबेगाव बेयाव माने जोङो बेखौ बाहायनो हागोन होननानै जोङो आसा खालामनो हायो आरो बेल' नङा बेजों लोगोसे जों गोबांथार गामिफ्रावबो दिनैसिमहालागै लुनो गोनां दंबावो आरो बेखौबो हानायसेबां लुना होनांगौ होननानै जोङो सरकारनिसिम जोङो मोनसे आर'ज खालामदों मानो होनना बुङोबा गोबां बेबायदि गिर्जा दङ बाथौसालिफोर आरो दंबावो बा दिनै जयगसालिफोर दं राजुवा अनुष्ठान दं मठ मन्दिरफोर दं जेरावहायनोखि माने फायखाना एबा खिनाय हासुनायनि बा दुगैनाय बाथरुमनि सुबिदा गैयै बेबायदि गोबां दं आरो रायजोफ्रा बेखौ लुफुंना लानो हायाखै ओंखायनो बेखौ नोजोर खालामनानै जिथु बिटिआर सरकारा मोनसे मडेल एस्टिमेट बानायनानै बेफोरखौ हरदों आरो निस्सय उनावबो गासैबो हरथों बेखौ जोङो माने रायजोनि जानानै सरकारनिसिम जोङो आपिल खालामनाय थाबाय आरो गोबां जौगालु हाबाफारिफोर जादों ओनसोलाव नैबे दैफां ओनसोलाव बेनि सायाव माबाफोर फोरमायगोन नंगौ दिनै 37 नं धोनस्रि समस्तिनि सिङाव थानाय नैबे बिटिआरनि जि समस्ति जोंहा स्पेसियेलि बेवहाय गासै 13टा भिसिडिसि दं आरो दा बे 13टा भिसिडिसिनि सिङाव जोंहा नैबे बरिगाव भिसिडिसियाव मोनब्रैसो मोजां अनुस्थानफोर बेयाव जोंहा मोननो हाबाय जोङो सरकारा जादों जोंहा बिटिआर सरकारा 2020 मायथाइनि डिसेम्बराव आरो ओमफ्राय 21 माने बोसोरसेनि उनावनो जों बेयाव मडेल कलेजनि थाखाय मोनसे बिल्डिं दिनै लुनो माने मोननाय जादों सेंसन मोनदों दा बे माने कमप्लिट जानो थांगासिनो दं बे बोसोरसेनि उनावनो बेखौ माने अपेन खालामगोन होनना बुंदों आरो बेनि उनावहाय थांनाय 2023 मायथाइयाव बेवहाय आरो मडेल एस्टिमेटआव आरो माने बे बिहुराम बर' एमइ स्कुल दं बेयाव स्कुल मोनसे मोनबाय आरो माने बेवहाय बिनेस्वर ब्रह्म मेमरियेल मोनसे माने नलेज सेन्टार जोङो बे बरिगाव भिसिडिसियावनो जों मोननो हादों आरो बेजों लोगोसे थांनाय नैबे बोसोराव 2024 आरो 25 मायथाइनि माबायाव जोंहा मडेल एस्टिमेट मोनसे मिशन हिसाबै फ्लेगशिप मिशन माबायाव माने एस्टिमेट हिसाबै जोङो माबा मोननो हादों सुजित नार्जारि मेमरियेल अडिट'रियाम जोंहा बेखौबो दिनैनि माने दिनावनो अन्थाइ खाम्फा गायसननायनि खोथा आरो बेजों लोगोसे थांनाय 2024 मायथाइनि 20 डिसेम्बराव बेवहाय बड'लेण्ड केम्पासनि मोनसे केम्पास खालामनो होननानै बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसननानैबो बेवहाय माबा लुनायनि दा अफिसियेल प्रसेसा दिनै जागासिनो दं आरो बेफोरबायदि अनुस्थानफोरखौ मावनायाव रायजो राजाया खोब बेवहाय माने गोसो गुदुं आरो रायजोफ्रा बेखौ गावसोरनो
फ्राय माने कोअर्डिनेशन कमिटि बा कनस्ट्राक्सन कमिटि दालायनानै बेखौ नांगौ होननानै रायजोफ्रानो माने हा सा हगारनानैबो होदों आरो बेफोर अनुस्थानफोरखौ जोंहा बिटिआर सरखारनिफ्राय मोननो हानानै रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों आरो उनावबो बेबायदिनो आरो अनुस्थान मोनबावथों जों बेखौ माने आसा खालामदों आरो बेनि अनगायैबो जेसेबांखिनि अनुस्थानफोर मोनबाय आरो बेनि अनगायैबो जेन बहाबा दालां फिसा फिसा बानायदों कालभारफोर बानायदों बहाबा लामाबो बेखिनि एरियाव लामाबो बानायदों सिसि ब्लकनि लामा बानायदों आरो कमिउनिटि बे खाथियावनो कमिउनिटि आरो हलबो दंबावो बे माने फिनारि डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय बहाबा कालचारेल स्टेज दङ दा बेफोरखौ होनो मोनदों आरो दा ओंखायनो बे नैबे बरिगाव माने VCDCनि जेसेबांखिनि जोंनि कर्मीजों लोगोसे रायजो राजाफोर बिथांमोना UPPL एबा दानि सरकार जोंहा प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी मोननि दैदेननाय जे सरकार बिनि सायाव जथेस्थ'नि गोजोननाय दं आरो आसा खालामबावदों नेक्स्ट बिथांमोना जाहाथे सरकाराव फैनो हाथों आरो बिनिफ्राय आद्रा थानाय जेसेबांखिनि खामानि दं बेफोरखौ जाहाथे समाव जाहाथे मोजाङै मावफुंना होथों बेखौ माने रायजो राजा खावलायहरदों आरो थेंक इउ